मा उन खारबाय थायो नों आंजों डाइनासरसो गथ'आनो डाइनासरसो गथ'आनो डाइनासर नों सिया सोर सिया दंबाव ए बे सियासो डाइनासरालाय सोर डाइनासर दाउआ मारै डाइनासर जानांगौ जाखो गथ'आनो डाइनासरसो तो हेलो एवरीवन वेलकम बैक टू सिया ब्लॉग्स नै जोंहा बेरायदों बेरे फुंजानि सियाखौ नायनो हागोन नै मोखां सुवाखै जों रावबो डाइरेक्ट सिखारनानै फैखाबाय गोजां बोथोर जांबाय गुसु गुसु मोनलायथारदों सासे सिया लेथारबाय उन्दुनो थोआखैदां साना नै एसे जौहांथारबाय थाबायदों मामि सियाना नै गस्ला गोदान लंपेन्ट गोदान आरो जुथा गोदान बे अनलाइनाव बिहरनाय मायाव बिहरनायमोन फार्स्ट क्राइमोन ना बे बिशाल जुथा गोदान बोरो इउनिकर्ना इउनिकर्न दंलायलायो सियाना हा फैदा बालिनोसै बेरायनायखौ बालिसैसोआनो सिया जोंना बालिनोसैसोनो गोजानखौ नामाखो नोंलाय नायला हाग्राया माबायदि जाखो जोंथिं गार्डेन जोंनि थाखाय गार्डेनसो बियो आयौ मा बुफैलाबायखो बेहालाय आंखौलाय आइदि गाज्रि गथ' इउ गो आबो फैबावदोंसो नों मास दामि बिस्रालाय आंहा हनै सेन्देल फेथाजोंसो बिमाबो बिफाबो गरिब फिसाया ओमफ्राय मिलिनियारसो माथो दादा अट'ग्राफ प्लिज अट'ग्राफ आयौ अरोसो अट'ग्राफानो बेना थारमाने बेना अट'ग्राफानो बै हाथाइनि दागा बेनो अट'ग्राफ थ' चलो अरा आंनो नांला अट'ग्राफखौ गारि फैगोन मावजि स' दिनैसो बेरायबाय आरोना जोङो बिराद गोबावसिमोन लामायाव बेरायैया बांसिन टाइमानो गैया समानो गैया ओंखायनो चलो गुसु गुसु मोनलायलायथारदों नायदो निहिर दंहांजोबसो नै निहिर खुहांबाय गुसु गुसु मोनलायो एबार ओमफ्राय फुङाव बेरायनो मोजां जासिगोन गोग्लैयो थ'रो हरै बेरायनो मोनसै ससे सिया दुगिटार जुथा गोदाना देन्जारथारदांलै बेना मोस्रोमखौ गाथारलांसै मामि मोस्रोमखौ मोस्रोम गाथार गैया मोस्रोमाबो सिखाराखै दाबो गादुरा जाजोब्बाय मोस्रोमफ्राबो फै आगोलनि बायदि नंलाथ' मोस्रोमफ्रा बोलौआ दाना दु होनो गोबाव फैदो अन्थाव बाथावनो खुसि बेरायनाया जुथायानो गिदिरद्रायदों एसे गिलिरद्राय दामिद्राय एसे फुलिनाय जानानै गोग्लैबाय आरोना ओमफ्राय गाबबाय नै अन्थाव बाथावनो एथ' खुसि बारल' मोसा बेरायलायदोंमोन सिया जोंना सना गुस्थियानो जागा जालायो गाबबाथाय गग'आ बोरै नायलाय गग' थायोथ' बिरादनो हनै गोजौआव बिराद गग' दं बदाव मिनिग्रा ए दाउ हे दङ मामि बेहाय फामनो हनै गग'आ नायद्रां खाथियाव Hey, coba. Menus lo ya. Hune, kok kau nih?
मासेना गोदनाया खालारानो गैया जुजुला जागोनबा होनदों मा गुदुं होननो गोजांदोंनो गोजांदों बार गुसु सान्दुं ओंखारबोलायलायबाय दहाय बेरायनानै गुसु जाहांबायहाय गोजाङो दाना सुइटारसो गाननानै बेरायनांसिगौ गाबदों नोङो नोंखौ बांगालफोरनो 30 थाखानि फानहरगोन आं फानोनो नोंखौ फानोनो हा फानोनो 30 थाखानि फानहरनो आलुनिफ्राय खमसिनाव फानहरगोन नोंखौ मोनथिखा ना मामिखौसो फानहरनो मामिखौ फाननो फाना मामिखौ फाना मिनिलायबावदोंसो बाय बाय र' थांगौ जोंना दाबो मैगं मैला जेबो खालाम मोनाखै रेडि गैया एबारनि मासाव गैया जेबो जाला जों बायनानै जाबाय थानोसै मामि नोंना मा नाममोनलाय ओइ नोंना दाउखिमोन नामा नोंना नामा एम्बु नोंना नामा एम्बु गोदान नोंना नामा मा एम्बु माथो सिया खरा होन आयौ आइदै एम्बु नङा ना मामि सियासो सायो आइदै गाराङा बायो गाज्रि गथ' मोजांसोलै ले मामि सिया मावजि जादों नोंसोरना होनदो मावजि बायदिनो The next day. Siya dyan na bilay din. Brush your teeth. Mommy, daddy, brother, sister, brushing every day. Siya जोंना बिसिबां फुङाव बेरायो बेरायनानै गानसो खुंगुलायबावबाय Twinkle twinkle दे Twinkle twinkle little star दे Little star लाजलायो ABCD नङाबा थाङा आङो A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z नै सोरांबायानो एबार माखौ होननो मा सोरांबायानो नै सानराइज जानायखौ नुसिगोन दिनै मा जायो जोंना Good B for Good C for क्या होता है C for Good D for Dog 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 को क्या होता है E for Okay Oh, elephant F for Good नायलाय होननो बालायबाय नुबाय सिया रोंबावबायसो स्कुल फरायजेनाखैबाबो रोंबाय सिया A B C D दाम लंपेन्टआ माबाबाय थाबथादोंमोन थ'दो सिया ट्रेक्टर सालायबाय
Wah, cia tractor salayबाय जोंना नै हालौदों आरोना ट्रेक्टरजों नायनो हागोन सोर हालौदों सियासो हालौदों सालायनो रोङो गारियानो जिबौनिसो खारगोन बिदि फेंनांगौबा दे दा गाखो र' जिराय जाम्बा ओइ फाग्ला जिरायना जिरायनाय खर' गिदिंना गोलैगोन माथांला गोरामखा ओइ सैमा जिराय जलांदोल' आं बेखौ दा जोनानैसो होगोन जिरायना जिराया बे जिराय फाग्ला जिरायदों दिरुङा एसे गुसुं बोरा हमनो हाया नामा बैखौ आयै खायदा गैया लोंआ खायदा गैया Cia! Baru lagi. Nih. Wah. orang lain dah bara tak langsung